बिमा फिसा दखाना खारदाव बोलायलायनांदों जोंनो। खामानि दामानि जालदाव बारनानै खामानि दामानि मावखांनानै भिडिअ लालायबाय थायासै आङो। गारिबो मोना माबो मोना। दहाय फैनायावबो बिमा फिसा बानानै बिददावलायदों। आरो दाबो थांनायाव गारि गैया। दुब्राय फैद' एसे थाब थाब थाबायनांगौ नामा? बिदि लासै लासै थाबा बोरै जानांगौ आइ सना? मेथाइ मोनजानायखाय मनायाबो लादों। थांबाय थायो दिरबिलाव। ए जिरबिलनि आलासि हा। नै लोगोफोर, गय जानाया गय हाबजादों हाथायाव। बोरै हाथायालाय अबाव दं नै? बहा बोरै खालाय जानांगौ र' आं भिडिअखौ दोनगोन होमबा। गय खावफ्लेफैबाय नै जोङो बिमा फिसा ओंखाम जाखांनानै डाइरेक्ट बिदिनो खावखाबाय आं गयखौ। होन लाफा जाजोब्बाय। ओइ थां, ओइ थां। मानोबा दोनहर दोनहरबा दोनहरखा दोनहराबा माबा दोनहर दोनहर नङाबा नोंखौ भिडिअ बानाय आं। हेल' लोगोफोर होनो आं। नै लोगोफोर, आंनाव अमा फिसायालाय नै दासो आदार जाहांदों। ज' ज' जाजोबदोंमोन। आं दुगैगौ मानि आदार होबाय, आदार होनानै दुगैबाय। ओमफ्राय आं दुगैगौ मानि जाखांनानै बिमाजों फैजोब्बाय। नै दासो आदार जाहांदों। नै बेनो रथ' रथ' गिदिर गिदिर देरहांबाय। नै बेथ' बरिया। नै मासेया नै बेथ' देनजार साइजखानाय लोगोफोर, गिजोबाय गियो अमाया। आङो लोगोफोर दिनैबो मालायनि बारियाव गय हाननायाव गय खनहैदों। माबा मा होनो माबायाव थाइजौ दालियाव बेदा मोननै थाबथानाय दंमोन लोगोफोर, बेखौ खननानै लाना फैदों आङो। हाननानै थुख्लायनानै सेर सेर थुख्लायनानै लाना फैदों। बांगालफ्रा बिसिनो दाबसेयाव हानखानानै दाबसे जायगायाव हानहैदोंमोन आरो। ओमफ्राय बोरैबा थाग थिं नुसनदां, ओमफ्राय थुख्लायनानै लाना फैदों आङो। बुरजायानो मोनदों लोगोफोर। नायनोबा नै नैलाय लोगोफोर, नैबे मनायाव दोनदों नै आङो। बुरजायानो मोनदों नै दिनै, जि बुरजाखा। गोमोन गोमोन राफ्राम राफ्राम गासिबो रानाय गोजाजोब। नै लोगोफोर, बुरजा नै मना गेजेरसे एसेनि। मोनानि संनाय खावनाय जागायजेनसैलाय। नै लोगोफोर, आङो आबैया मैया गरसे जा बुरजा हरफादोंमोन लोगोफोर। ओमफ्राय आङो बिखुनजो जानायनाव एसे हैबाय, बिजावजालि जानायनाव एसे हैबाय। भिडिअ सिडिअ लाबाय थायासै। आंना खर'आनो दासान्दि थिग नङा। आं नै आं गरफा गरनैल' लाबाय। गोजाखौ जाबा जेबो जाया, आं गुफुरखौ जाबाथाय खर' गिदिङो। अब्लाबो जाथ'ला आङो, बे गरनै गरथामखौ होफानोसै आं निमनि आन्था। सिखा फिसायानो गोमाना होनानै नै दाना फिसाजोनि सिखा गेदेरासो हानांसिगोन आङो। दाबो खर'आनो थिग नंला, आला गलासो मोनलाबायबाय आं गावखौनो गाव। सिखाखौनो गोसोखांफिननो हायासै, बोरैबा मोनथारबाय आङो। बबाव गालांफ्लांखोथाय आङो सिखाखौ। नै लोगोफोर, बिफाया दिनै सोरां बारां न'आव फैबाय। ओमफ्राय बिफाखौ, बिफाया दर खेवनोसैमोन नालाय, बिफाखौ र' थाथ' फाग्ला होनबाय। बे दर खेवनो थांबाय, ओमफ्राय दांख्रेब जानो गिबाय बे, दर खेवासै। दांख्रेब जानो गिबाय बियो, खेवासै। बेनो जाबाय बाबाखौ र' थाथ' फाग्ला होननानै दर खेवनो नागिरनाया। बिफाखौ खि फाग्ला जायो, दांख्रेब जानो गिदोंब्रा बे बिफाजों ना। सोरां बारां फैथारबाय नालाय। आं नै दासो मैगं हादों, ओंखाम संवाखै, ओंख्रि संवाखै।